खारैफोरजोंसो संनांसिगोन खोमा आङो दाथ' आरो थावखौनो मोनासैब्ला मानोबा बिदि जालांखो आंनि जिउआ नै आनै हाथरखि हो आनै हाबिखौनो आं नोंसिनावसो थांनो नागिरदोंमोन हाबावाथ' थांनायमोन आं दखानावसो थांदोंमोन आनै आयौ हामालायनोसै माथो बुंनो आरो आनै जानाय थावानो गैलामोन बेखौनो लायनो थांदोंमोन आङो हरासैना आयौ हामानोसै माबा सिगाङावनो बाखि जाखानाय दङमोन बेखौनो दाबो सुख'नो हायाखैमोन ना बेखायनो हरदियासै दिनै आयै हाबिदिबा थावखौ मोनबोआसै ओहो मोनबोआसै नै हा नै नांथारगौबालाय जोंनाव लायथां मिथिबाय ओमफ्राय दे जेबो नङा लायबानो जाबाय ओमफ्राय जोंनाव मानोबा थांनो नागिरदोंमोन हा नोंजोंनो रायलायनो थांनो नागिरदोंमोन आङो दा लामायाव लोगो मोनबाय मोजाङानो जाबाय फैदो ना होमबा आनै सिङाव जिरायहैनोसै दे नांथ'ला आं थांनोसै नोंखौ बेयावनो लोगो मोनखाबायबालाय बुंनोसै आं बेयावनो नै आनै हा नोङो आंनि अमा आदि लागौमोन नामाहाय लायोबालाय हरनो सानदोंमोन आं मासे नोंनो नै हा नों लायोबालाय नोंनिबो मोजाङानो जागौमोन ना एसे अमा आदि आनै लायोबालाय लाजायोमोन आंहाथ' जेबो उसुबिदा गैया औ हा नोंहाबो एसे आखायाव फैसा फैगौमोन दाथ' आंबो जेबायदि नुबोयोहाय आनै नोंखौ हा हरनो ओंखारलायलाङो माथो होनबावनो आनै खाफालानो बिदि जाबायबा आंनिया ओमफ्राय हा नों लामारगोन दा लागोनहाय आनै आं लागोन दे आरो अब्लालाय मासे लायना होफैनोसै आङो जानाय आदारखौबो सिन्था खालामनाङा दे आं बेबस्था खालामना होजोबगोन दे जागोन आनै आनै आंनो अमा आदि हरनो नागिरदों आयौ अब्लाथ' मोजाङानो जासिगोन ना आंहाबो एसे मोजाङानो जाबाय आनैया बिदि खालामनो नागिरदोंबालाय अनला ओंख्रि संनाया गोथाव जागोन ना दा बे गोथाव जानो जानानै जाब्रेलायबावगोनसो दा नोङो बापरे होमबाथ' उदै खालाय खालामखानांसिगोन औ बुरजा जाना लाखादे आरो नोंनि हिन्जाव संनायखौ बिदिनो मोनजाबाय थाखागोनखौलाय माथोब्रा माबा उन्दुनोसो जि ओंखारसोबायहाय आंखौ मानोबा बारा उन्दुनायखौ थिग मोनाखैना दाख्लैनिफ्रायनो दे आरो न'आव थांबा उन्दुबाय थाबानो जाबाय आरो ना उन्दुबाय थानानैलाय बोरैथो मोनजानांगौ जाखोसै फै नोंसोरां नाथाय एबारथ' नोंखौनो गोजौआवसो फाथायहरनोसै आङो मिस्टार सोरां मैथाखौब्ला नोंना दायफ्रानो बुंफबजोब्बायना सोरां बास नोंहाबा आरो सम सफैबायानो दालाय माथो खालामबावनो नोंलाय आंनिबो जानो हाखालाबा आरो जुलिनि जानानै थायोब्लाथ' माबोरै जानो ओंखायनो नोंखौबो गोजौआव फाथायहरगोन आङो आरोथ' जुरि उल्था दिन्थि सानदोसो नोङो नोंनि सोरांखौथ' आङो गोजौआवसो फाथायहरनोसै ओरैनोबाबो नोंहा बे बुहुमाव गुन्दै गैला माथो खालामनो नोंलाय थांनानै थानानैलाय नों बायदि मानसियाथ' ना सोरां नै ओमफ्राय सोरां दायो एसे थाब फैयाब्ला मानसिया फैगोन मानोथो फैया जानांगौ जाखो आंलाय बेखायनोथ' सोरां थाब फैदो जोंहा न'आवबोथ' थानांगौ ना दे जागोन दे औ आरो आबा साना मालाय थांथ'योनो साननैसोबाव थाथों दे आरो मानसियाखौ थानायालाय दे जायखिया नोंल' ओंखारनानै थाबानो जाबायना औ दे होमबालाय दे थांद' मानसिया दे थाथ' होमबा ने बिदिबा सोरां बेफोरबायदि नोंखौ आर'नाइ लाबोला मार मोजां नुखायदो आरो एकदमबारे हेन्डसाम नुखायदो आरो बुंनायफोराबो लाजाखाया नामा मा बुंनायल' नंगौ नालाय बेखौसो होनदों थाथ' होमबा थांसै आं जावलियाया थांदोंथ' र' बियो ओमफ्राय गोसोफोरानो मोजां मोनथारासैना आंनिया नै आइजुरि आयै माथो नोंसोरबो दिनै थांनोसैनो नोंहालाय थाबावला बहालाय थाबाय थानो हानो आयै न' गारनानैलाय आंहा नोंखौ थाङाबा हामगौ सानदोंमोन लायो दानो हा बिजामादै गोदान मोनलायनायानो बेफोरबायदि जाबाय अबावलाय हा बिसोरबोथ' आरो थांसिगोनानो साननैसो उनाव ओमफ्राय नोङो गोसोखांबाय थासिगोनलाय जोंखौ न' हा बिमा जानानैलाय गोसोखाङा मा जानो आइ दे जायखिजाया नोंसोरलाय थांथ'खायानो आरो हा बिदिबा आबौ सोनाया थालांगोन सोंखांबाय आङो थालांगोननो हामथारबायहाय बिदिबा आबौ सोनाया थालांगोनबालाय आंहाबोथ' आरो हारसिं जाखायोना
आयै आंबोथ' फैबाय थाखागोन दा हा फैबाय था दे ओमफ्राय दानो थांसै ना दसे उनाव थांगोन बिलाय सोरांखौ नेनांगोनलाय आंहा बहाबा थांदोंना बियो बहाथो थांलायखो बिलाय माबा अबेबा थांनांगौनो बेखायनो थांथोंसै दे आरो दसे नेनोसै दे होमबालाय थाथ' होमबा आइ दे आयै आयो आंनि आइ सनाया बेसेबांबा सिन्था जाबाय थायो जोंखौनो जेरै आंबोथ' आरो आबा सारखौ लानानै सिन्था जायो गासिबो बिमायानो बिदिनोखा खोमा बेखायनो आइखौबो बुंदोंमोन आङो जोंजों थांफानो आंजोंबो थाङानो आबैजोंबो थाङानो आलाय आफाखौ गोसोखाङोनो बेहायनो थागोन होनदों आफा दिनै नोंबो थानाय मोनबा बेसेबां रंजा खुसि जागौमोन नाथाय आरो गावहा जोंखौ नागारनानैसो थांबाय आयौ आनैया बिदिबा आंनाव मा हरगोनबालाय जि मोजाङानो जाबाय आरो आदारनि थाखायबो दानो जेबो सिन्था खालामनाङा होनना बुंखादोंना होमबाथ' आरो आंहाबो थाइसे थाइनै मोनो खोमा बेजोंनो आरोथ' लानायावबो जेबो खस्थ' नङाना आदारल'सो होनांगौ आरो जानाय थावखौ आनैमोनहा हरनायखायसो ओमफ्रायथ' र' बाखिखौथ' आं मा खालामबावगोनथाय सानबाबो साननो हाया मोनो आङो मैगंखौ सुनानै दोनखानोसै आङो र' दा संनोसै बे आफायाबो बहाबा आरो लोंनो थांलायबाय बियो रागासो जोंनाया हालाहाय आङो बेखौ मानो बेफोरबायदि जालांखोथाय आफाया नंमारगौ नागारनो हामाथारला बियो जौखौनो बेफोरखौ लोंस्लायस्लाय न'नि हालोदफोरखौ एसे मोजां खालामनो नाजाबानो जायोना आफा नाथाय नङा बेनिबा खालि लोंनाय जानाय बेफोरल'सै नै आइमाया माथो आबौ मेहेरालाय बांसिननिफ्राय बांसिन अख्रासो जाग्रा जालांबायलाय दे आयै जेबो नङा दे अख्रा जानायालाय माथो जाखो ओरैनो आंनि नायल' जानो सासेल' आबा सना मेहेर एसे अख्रा जानाया जेबो नङा दे आरो एसेनिफ्रायथ' एनै जालाङो आइ ओमफ्राय बुरजा जालाङो आयै बांद्राय सानद्रायबाय नोङो आरोथ' बेरायनायफ्राबो बांद्राय थारबाय बेनिया थाबथारि आयै हौवा मानसि सेंग्रा मानसि हाब बाहेरायाव बेरायहैयाबा न' सिङाव बेखौनो एम्बु जानानै थाबाय थानोसै नै आइ दानिफ्रायनो एसे एनै बुजायखायाबा हा उनाव बारा जाबा नों हमथानो हागोन नोंमालाय थादो दे आयै जेबो नङा मिन्थिखायो आं आंनि फिसालाखौ माबायदि फोरोंनांगौ जेबो बुंलायनाङा दे आरो नोंमालाय मिन्थिया नामा आंनि आबा मेहेरनि थाखाय मा मोजां मा गाज्रि आयै नोंनाबो मोजां बुंबा माबा उल्था फाल्थासो बुंलायलाङो बास आयै जाबाय हायोबा नोंबो अन हाजासे नोंसोलाखौ मिन्थिबाय आंनि फिसालाखौ आं गासिबो बुहुमनि उदांखौनो होजोबगोन खाबथाना लाखिया आं जेबो उन सिगां साननांगौहाय आइ दानिफ्रायनो मिन्थिबाय ना बास जाबाय दे आयै ओमफ्रायथ' सोरांखौबो लिंहरदोंमोन आङो हा सोरांखौ लिंहरदों जोंहानाव लिंहरदोंमोन आङो बास खेबसेल' फैथोंसै ओमफ्राय बियो नै हाबेखि फैगोन जानो फैगोन आयै मानो फैया जानो बिलाय फैखाथारगोन बियो सोराङा नायल' आयै ओरैनो खबरफोरखौबा लाया आरो फैनोनो बिना सोराङा गावनि फिसालाखौबो अनसिखायो दा आयै गावखि फैया जाबाय सोरबाबो नायनो फैथारगोन बे जोंखौबो नै सोरथो जालाखै बेलाय बोरायालाय साला लामायावसो उन्दुथेनो जायगा मोनदों बे मानसियालाय ओमफ्राय लोंनायसो ना मायो नायनो साइसआवनोथ' बिदि नुयोलै थैनो गोसो गैयाथ' बे बोराया साला र' ओमफ्राय आंनि गारिनि सेरावसो फैनांगौ ना बिदि थाबाय थाबाथ' सेस जागोनलै बियो होमबालाय माथो मेहेर दाथ' बेथ' आरो हुसानो गैयाना रथ'लाय आबौ रथ' मा जाखो फिसौ मा जाखो माने आबौआथ' बे गामिनि ना फिसौ बे गामिनि ना ओमफ्राय बे गोलैना थानायखौ सिनायो नामा आबौआ नै माथो बेलाय कमलासो बहाय बेना नङा बेलाय नैबे न' मोनसे बारना बै न' मोनसेयानो आबौ बै थिं गुफुर नुहोनाया नामालै आबौ फिसौ बे मोनसेयानो नोंलाय मानोथो सोंखो आबौ ना आलासि जायो दे होमबालाय थेंक इउ मा जाबावगोनलै बिदिजों लोंला जालाजोंनो दिनसै
जेखियानो जाया मानो बे बोरायखौ न'आव दोनना फैग्रोनि आं र'। नङाबा सोरजोंबा गारिजों हुख्रेमलांजागोनलै बियो। मानसियानो थैनो गोसोथारलै बियो। हैद मोजां दलथा मानसिया। हैद सोर नोंलाय? मोजां गसं मानसिया बिदिनो। हैद अबाव फैदों नोंलाय? हा? बेखौ न'आव लाबोदों आं न'आव। न'आव सोरबा दं ना? बोरायखौनो देन। बोराया माथो बेलाय खम नङालाय हा? माथो लोंनो हायो बेलाय? आरे न'आव सोरबा दं ना? सोर फैदोंमोनबा? आफा? आरो नों बेफोरबायदि लोंनानै फैबावलायबाय? औलै नोंना लोमफाया ओइ लामायाव गोग्लैना दंमोन। हा? माथो होनबावनो आंनि आफाया बेबायदिनो थार। लोंला लोंसि खालामनानै बेफोरबायदिनो फैबाय थायो सानफ्रामबो। ओंख्रिखौ आफाखौ न'सिम लाबोनायनि थाखाय गोजोननाय थाबाय नोंनिसिम। बियो नोंनि आफा? औ। थुदो आफा थुदो, न' सिङाव थुदो। ओं न' सिङाव लांदोलै। आदै। आफा मानोथो बेफोरबायदि लोङो नोङो? देनाय। दे आफा सिखार जोंहा। ओइ सोर बेलाय? आयौ मा जाबावगोन होनबा? मानसिखौनो बुद्रुनानैसो लांनांसिगोन खोमा र'। आयौ। ओइ आदै मा जेबो फात्ता गैयि जाखोब्रा नोंलाय? दे सिखार दे। बेबायदिनो थार आफाया माथो होनबावनो आरो। बिदि जायो नामाब्रा? थै।